खेबसे नङा खेबनै खेबथाम खारबाबो अहायाखै सासे आइजोआ। बेजों लोगोसेयैनो खारफालांग्रा हौवाखौबो मानिनांगोन, जेराव संसार जाफानाय गावनि अनसुलि बिसिखौनो गारना खारलांबाय। हाबा जानायब्लाबो जायैब्लाबो गुबुन रायजोआव लांखारलायनाया बर'फोरनि मोनसे गोजाम आखुथाय। दासान्दि खायफा सुबुंफोरनि हाबा जानाय हिनजाव लानाया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि जालांनो हमदों। बेबायदिनो मोनसे जाथाय जाबावदों चिराङाव। चिरां जिल्ला दादगारि जियागुरिनि हिनजाव गोनांखा सन्जिब बसुमतारिया फिसा सानै गोनां बे एखे गामिनिनो निजोम इस्लारिनि हिनजाव पन्सु इस्लारिखौ बेंगालराव लाना खारदों। मिथिनाय बादिब्ला खारनाय आइजो पन्सु इस्लारिया सिगांबो बेबायदिनो गुबुनजों खारखांबाय। बेबायदिनो फिन आरोबाव खारबावबाय पन्सु इस्लारिया। जाथायखौ लानानै नखराव जोबोद दुखु आरो समाजाव बयजोंबो रायलायजादों। बे समाव पन्सु इस्लारिनि फिसाया गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खावलायदों। लोगोसेयैनो गामिनि गामि गोरायाबो फैफिननो खावलायदों। दिनैनि बेवहाय बुंनांगौ बाथ्राया बेनो, आंनि हिन्जावा दाखालि 14 थारिखआवहाय बिमा बिफानि न'आवहाय आंखौहाय बिफाखौ लोमजादों होननानै नायनो लिंलांदोंमोन। आरो बियो दा बे 14 थारिखआवनो बियो 14 थारिख बेलासिनिफ्रायनो बियो बङाइयाव थाङो होननानै थांदोंमोन। बे दिननिफ्रायनो बियो दा गैया। ओमफ्राय दा बियो जोङो बेखौ मिथिबाय, जोङो दा ओरै फन खालामनानै जोङो मोनजोब्बाय। नैबे गथ'आव होनाय गथ'क जि बे मानसिखौ नुदोंना, बे मानसिजोंनो बे दंहैयो। बेनि नाम सन्जिब बसुमतारि, बेजोंनो दंहैयो। जोङो गासैखौबो जोङो ओरै फन खालामनानै आङो मिथिजोब्बाय। आङो बेनिखायनो बे निउसखौहाय होबावनाय जाबाय। बहा दंहैयो? बेखौ दा जोङो मिथिदों, दंहैयोखौहाय जोङो बेंगालरावहाय दं होनना मिथिदों। आं बेखौ दा जेरैखियालाबो हमनानै आङो मोनजानो लुबैदों। बेनिखायनो आङो जेरावखि लोगो मोननानै जायखौबो आङो हमनानै आंनिसिम जेन' आङो मबाइल नाम्बारावहाय फन खालामनानै खिथाहरनो। ओमफ्राय बेखौहाय दोनलांग्रा मानसिया, बेखौ आंनि हिन्जावखौहाय दोनलांनानै बे हौवानिसिम फाथायग्रा मानसिया बेनि न'खरनि फंबायानो बेखौहाय दा दोनलांनानै माबानो आरोखि। बे न'खरखौबो आङो नारसिननो थाखाय आङो खावलायनाय जाबाय आरोखि। नों माबोरै मिथिया जेनेबा सोर कल हरा नोंनो? आंनोहाय बै आंनि हिन्जावनिनो लोगो गोदो गोरलैयावहाय गोदो गोरलैयावनो लोगो जानाय सासे हिन्जाव एलिना होननाय दङ। आङो बेनो खबर कनफार्म हरगासिनो दंजोबो। बेनि दारैनो आं मिथिफुंजोबनो मोनबाय गासैखौबो। जिखुनु जा बियो बेबायदि जुदि आंखौहाय बिदि हाबा जाखांनायनि उनावहाय जुदि बियो आंखौहाय नागारना खारनो गोसोमोनब्ला आरो आंजों संसार जानो गोसो गैयामोनब्ला बियो आंखौहाय हाबा लाया, आंखौ दुखु होलांखो। आंनि दा गथ'फोर 2 दङ आरो आं दा जोबोद खस्थ' मोननानै दङ। बेनिखायनो आङो मानसिखौहाय आङो मोनफिननो लुबैदों। आङो गुरैयै खावलायदों आरोखि, बेखौनो आङो बुंबाय। दा आङो सासे गामिनि गावबुरा जानानै बिसिनि न'खराव दिनैसिम नांलाय खमलाय जेबो उसुबिदा नुवाखैमोन। दा जेबो जाहोन गैयालासे बिसोरो दाखालि थांनाय 14 थारिख फुंनि समायाव बिसोरो गावनि बिहावनि न'खराव आलासि जाहैदोंमोन। दा बे आलासि जाहैनायनिफ्राय बियो माने बिसि दाबसे फिसाइ दाबसे, फिसाइखौ गावनि न'आव थिनहरग्रोनानै गाव बुंदोंमोन जे आङो ओरै धालिगाव थांनानै आं बेंकसिम जगाजग लाहैनो, बेंकआव आंनि फैसा एसे बख'नांगौ दं, बेखौ बुंनानै बे थांदोंमोन। नाथाय थांनायाव बिनि फंबाया बेखौ गारियाव थिखांनानै हैदों। आरो बे गारियाव थिखांना हैनाया जेबादि गारिमोन, जे मोनसे जाम्फार गारि, बेयाव रावबो हौवाफोर गैया। दा बेयाव थांनानै जेब्ला बिजनियाव सहैयो, आमगुरियाव सहैयो, अब्ला मोनसे जोंनि बर' समाजनि एबसुनि जे मावग्रा बिथांमोनहा बेखौ मोनसे गारियाव हारसिङै सासेल' हिन्जाव नुनायलाय बेखौ लाखिनाय जादों। आरो बेनाव सोंदों, नों बहा थाङो? आं बेंकसिम थांगोन। नाथाय बेंकनि टाइमा बे सहैसान्दियाव बन्द' जानाय, बे टाइमखौ बिथांमोना मिथिगौलाय बुंदों, दा नोङो जेरैखिलाव बेंकखौ हमहैनो हालिया, नोङो थांनो मोना। अब्ला बियो बुंदों, आंहा बेवहाय साफागुरियाव जथेस्थ' जाथि खुरमा दं, आं बेयाव थांनानै हर थागोन, गाबोन आङो आंनि मावनांगौखौ मावनानै आं थांगोन। दा बेबायदि मोजां बाथ्रा बुंनायाव जे बिथांमोना बेखौ मोजाङै मोजां हगार हरदों। आरो मोजाङै मोजां हगार हरनानै बिसायाबो जेबो मिथियैलाय अखानायै नेयै दिनैसिम बिनि जेबो खबर गैयैलाय बियो दिनै बेंगालर, मुम्बाइ बेयाव बियो थारासा खालामनानै जे मिथिनो मोनबाय गावनि हिन्जावा जे बेंगालराव दंहैयो।
साप'ज बेबो मोजां नाथाय आं खावलायदों आरो आं सानदों न'खरावदि जेबो जाहोन गैयालासे बिसोरो नांलाय खमलाय गैयालासे बेबादि माने बिसि फिसाय गारनानै खारलायनाय आं बेयाव आसरित मोन्दों आरो दुखु मोन्दों गामिनि गासैबो दुखु मोन्दों आरो लोगोसे मैया बेलासियाव आङो खोनानो मोनबाय जे एलेना होननाय बिनानावा बा गथ'आ बिनि सोमोन्दै गावसोर ओरै रायलायनाय जे बाथ्राफोरखौ रेकर्ड खालामनानैब्लाबो जोंनो मैयानि समावहाय मिथिहोहरदों आरो आङो साप'ज खोनादों बिसिनि रायलायनायाव आरो बिनि रेकर्डआव ओरैबादि खोनादों जे बे फुनसु बियानैया सासे सन्जिबजों बे लोगोआव दं। सन्जिबा बहानि? सन्जिबा जाबाय बेबो दादगारिनिनो बिसोर उसुं लिसेन लेखा एसे आगोलावसो बे सन्जितआबो गावनि बिसिजों गारजानानै बे खारलांदों। दा बिसिजों गारजानानै खारलांब्लाबो बे गावनि न'खरखौ मेनटेन खालामनांगौ हिसाबै बियो बेंगालराव मावहैनानै दङ। दा बेवहाय बे फुनसुखौ नुनानै बिनि अयथासार आरो गोदाव सोरावखौ नुनानै खोनानाय बादिब्ला बियो फुनसुखौ खामानियाव थिसननो होनानै सन्जितआ लांबाय बेखौ खोनादों आरो लासै लासै दा खोनानाय बादिब्ला सन्जितजोंनो बियो लोगोसे दं आरो बेखौनो बियो गावनि आंगो खालामनानै लानो हास्थायनानै दं। दा बे जिखि जादोला खावलायदों फुनसु बियानै नोङो जेरैखिब्लाबो नोंनि बिसायजों आरो नोंनि बे थालांनाय अन्थाव बाथाव सानै गथ'नि मोखांखौ नायनानै बिसोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो थाखाय फोराननो थाखाय जोंहा बोलो गैया। बेनिखायनो बियानै फुनसु नोङो जेरैखिब्लाबो बे सानै गथ'नि मोखांखौ नायनानै नोङो फैफिननांगौ बेखौ आङो गामि गोरा जानानै नों बियानैनाव खावलायदों आरो आर'ज गाबदों जाहाथे फैफिननानै नोङो नोंनि बिसायजों गोरोबनानै नोंनि गथ' गथायफोरखौ खांफैनो आरो बाफैफिननो थाखाय आं खावलायदों। आरो सन्जित बियायं नोंबो गुबुन जायगानि नङा नोंखौबो आं मिथिगौ नोंबो आंनिनो आखाइनिनो मानसि जिदुबा नोङो बे मोजां खामानिखौ मावदोंब्ला खामानियाव नों सोनानै हैनो बेखौ लांफैदोंब्ला नोंनियावबो आर'ज गाबदों आयं नोङो जेरैखिब्लाबो बेखौ नोंनि आखाइजोंनो बेसिम दैथायबोफिननानै बे न'खराव गथायफैफिनोब्ला नोंनि सायावबो गोबां माने फोथायनाय थागोन नोंखौ हामबाय होनाय थागोन नोंनि सायाव बाख्नायनाय थागोन। दा आङो गामिनि गोरा जानानै नोंथांमोननियाव बेखौनो खावलायदों जोंनि दिनै बे दादगारि हालामाव जेसेबां बे समस्याफ्रा जागासिनो दङ बे समस्याफोरखौ जोङो साननानै नायोब्ला मुगैथाव जोंनि थाखाय हारिनि थाखाय जघन्य बेफोरबायदि हाबाखौसो नोंसोरो मावनानै दिनै गामिखौ समाजखौ धोरोमखौ नोंसोरो माने गावसिनि आथिं सिङाव दोननानै नोंसोरो गावसिनि मोदोमनि लुबैनाय आरो मोदोमनि समायनायखौसो नोंसोरो फोस्रावबाय। बेनिखायनो आङो खावलायदों फुनसु बियानै नोङो जेरैखिब्लाबो नोंनि बे सानै गथ'नि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन आरो जों नोंसोरखौ आरो नोंखौ जोङो रंजा खुसियै जोङो बरायगोन आरो बे न'खराव थैस' थांस' नोंसिनि न'खर खुंलांनायनि थाखाय जों हेफाजाब दा आङो मा बुंबावनो आङो गामिनि गावबुरा जानानै बेखिनि खावलायनायखौ भरसा खालामनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो आङो दोननाय जाबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा।
बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिशनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।